दिनै 12 जुन बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सान। दा बे सानाव आङो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी जों लोगोसे जिखिनि गासैबो मुंख्लंफोर दङ बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बड'लेण्ड सोमावसारनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायजों लोगोसे BLTनि सोमावसारनाय, NDBनि सोमावसारनाय आरो बिनि सिगांथाराव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव हांखोनि सोमावसारनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। दिनैनि बे सानाव आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियावबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। दिनैनि बे सानाव जोंजों लोगोसे गाहाय आलासि महरै जोंनि मोनसे समनि एबसुनि आफादगिरि आथिखालाव केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदों। बेवहाय जोंनि रायजो सभानि MP, जोंनि EM बिथांमोन, जोंनि बुंथिगिरि, जोंनि MLA बिथांमोन, MCLA बिथांमोन आरो अफिसार बिथां सुजित नार्जारीजों लोगोसे सुजित बाग्लारिजों लोगोसे गोबां अफिसारफोर दंफैयो। आङो बयखौबो बरायदों आरो स्पेसियेलि दिनैनि बे मुंख्लंफोरनो चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मुंख्लं समाव माखासे गोथार जिउ जाय बिथांमोना जोंनि बर' न'खराव जोनोम जादोंमोन, बिथांमोनाबो सिमां दङमोन, बिथांमोनाबो हास्थायनाय दङमोन, बिथांमोनाबो मिजिं दङमोन जे बर' माहारिखौ दालांनो थाखाय, बर' माहारिखौ जौगाहोनो थाखाय गावबा गावनिबो सिमां दङमोन, गावखौ लानानै न'खरखौ लानानै। बे गासैबो थासारिखौ बिथांमोना बुजिनानैबो नुनानैबो हारिनि थाखाय बिथांमोना बारसोमदोंमोन आरो बे हारिनि थाखाय बारसोमनानै जिखिनि गाज्रि थासारिनि बिथांमोना मोगा मोगि जानांदोंमोन, दा बिथांमोननि थाखायनो दिनै हारिया थांनानै दङ। जोंहा गोबां आइजोफ्राबो भिक्टिम जादोंमोन, न' बां सावजादोंमोन। बे मोनसे गाज्रि मोनसे थासारि बै समाव जोंनि माहारिया मोगा मोगि जादोंमोन। नाथाय दिनै जों जायफोर थांनानै दङ गोबाङानो बे बाथ्राखौ साननो हायो आरो गोबाङानो साननो हाया। दिनै आगोमा न'खरनि सोरबा आंगो अबथिरा जिउ गारनांनायाव जोंनि गोबां न'खरा नोरजिया जालांदों, गोबां खस्थ' मोनदों आरो दिनैसिमबो जोंनि बिब'फ्रा, जोंनि बिमाफ्रा, जोंनि बिनानावफ्रा बेबायदि थासारिनिफ्राय, बेबायदि दुखुनिफ्राय गोबाङानो बारग'जोबनो हायाखै। दा नंखायनो सरकारनि फारसेनिफ्राय जोङो बिजिरदों जे 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव NDBनि जिखिनि जोंहा मुंख्लं दङमोन बिथांमोनखौ भेरिफाइ खालामनाय जि लिस्ट आसाम गभर्नमेन्टनिफ्राय, बे भेरिफाइड लिस्टनिफ्राय 600निख्रुइ बांसिन मुंख्लं न'खरनो अनसुंथाइ होनाय जाबाय। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद BLTनिफ्राय प्राय 2300निख्रुइ बांसिन मोनसे लिस्ट दङ, जाय लिस्टआ गोलाव समनिफ्राय सोलिबोदों। थांखांनाय सरकारनि समाव बिथांमोना 300सो होलांदों, नाथाय गोबांखौनो होलाङाखै। दा बे हिसाबै जोङो दिनै गोदान सरकार, उनाव फैनाय सरकारा जोङो बिबान लाबाय जे एबसुनि गेजेर गेजेर एफा एनै सोदेरनानै NDBनि लिस्टआ मालाबा भेरिफाइड जास्लाबैयाव 20 जन 25 जन बिदि सोनानै सानैसोआ मोनबाय। दा दिनै गासैखौबो लानानै 333 एबसुनि मार्टियार, 91 BLTनि मार्टियार आरो गासै 300 जायफोरानोखि BLTनि सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन, जाय अनसुंथाइ मोनाखैमोन, बिथांमोननोबो दिनै होनायनि बे थांखिखौ लानाय जादों।
आङो नोंथांमोन बयनिबो नखरा आरो नोंथांमोननि जिउआ अराय गोजों जाथों। हारिनि थाखाय जे मोनसे सेक्रिफाइस एबा बाउसोमना गालांबाय बेनि थाखाय नोंथांमोननि नखरा अराय सम बर' माहारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनाय थागोन। आङो बेखौ अराय सम मिजिं थिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि जारिमिन लिरगासिनो दङ। बे जारिमिनाव बेफोर बाथ्राफ्रा रोखा रोखा लिरजादों। एनडिपिनि आरो बिएलटिनिबो सोमावसारनायनिबो मोनसे जारिमिन लिरनो थाखाय आं खावलायदों। एनडिपिनि थाखाय अलरेडि मोनसे कमिटि दानो थाखाय आङो माखासेजों थांखि लादों जे एनडिपिनि सोमावसारनायनिबो मोनसे जारिमिन लिरनांगौ, बिएलटिनि सोमावसारनायनिबो मोनसे जारिमिन लिरनांगौ। अब्लासो इयुन जोलैया बुजिनो हागोन जे बोरैहाय बे हारिया दावगाबोदोंमोन आरो बोरैहाय बे हारिया जांख्रिबोदोंमोन आरो बोरैहाय बे हारिया गसंबोदों। नैबे समाव आङो नोंथांमोननो खावलायनो सानदों जे जोंनि जि सिस्टेम बे सिस्टेमा आजिखालि डिजिटाइज जाजोब्बाय हिसाबै जिखिनि रां जोंहा मुंख्लं बिथांमोना मोनगोन बियो अनलाइन थांगोन। एकाउन्ट नाम्बार लाजोबखादों। बे एकाउन्टआव बियो गावनो गाव जमा जागोन सानसे साननैनि गेजेरावनो। आरो सोरहाबा मायबा उसुबिदा मोनोब्ला अब्ला माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला एकाउन्टआव सोरनिबा डिजिटा मोनसे मोननै गोरोन्थिबो जाफ्लांबायनो हानाय। दा बैखौ जाहाथे नोंथांमोना जों मोनसे सिस्टेम नोंथांमोननो होगोन, नाम्बार मोनसे होगोन। बे नाम्बाराव जगाजग खालामनानै नोंथांमोना फैयो। आरो आगोलफ्राव जों खोनानानै दुखु मोनदों, मालाबा मुंख्लंफोरनो फैसा होनायनि मुङावबो गेजेराव मानसि ओंखारनानै फैसा खांनाय मानाय जायो। बेफोरखौबो आगोलाव खोनादों। दा बेफोरबायदि जेबो जाहाथे जाया आरो मुंख्लंफोरखौ जिखिनि मान होनांगौ बियो हारिनिनो बिबान। दा हारिनिनो बिबान हिसाबै मुंख्लंफोरा बयबो जोङो खौसे जानानै मुंख्लंफोरनि नखरा जों बयबो खौसे जानानै इयुनावबो जोङो थांबाय थानांगोन। जोंनि दुखुनि समाव खैफोदनि समाव जोङो सासेया गुबुन सासेखौ जोङो मदद होनो थाखाय नाजालायनांगोन। हारिनि बाथ्राफोरखौ लानानै जोङो मालाबाबो गोनो गोथो जानो नाङा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि बादखौ लानानै खामानि मावदों। बर' थुनलाइ आफादा राव थुनलाइखौ लानानै खामानि मावदों। बर'नि गुबुन गुबुन माहारि आफादफ्रा गावबा गावनि खामानिखौ मावदों। आरो जोंबो दिनै सरकाराव थानायफ्रा गोबाव सम आफादाव थानानै फैनाय हिसाबै एबसुआव थाना फैनाय, बिएलटिआव थाना फैनाय, एनडिबिआव थाना फैनाय मावबोनाय मानसिफ्रानो दङ हिसाबै जों हारिनि खामानिखौनो मावदों। मोनसेबो बिथिंखौ गारनो सानाखै। सोलोंथाइनि थाखाय जों खामानि मावदों। रांखान्थि जौगानायनि थाखाय जोङो दाउ अमा फिसिनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन आसनि रायजो राजाफोरनो लाबोदों। मोजां फसंथान गायसननायनि हाबाफारिफोरखौ जों लादों, जायजों बर' हारिया गेरेमसा जानो हायो, बड'फानि सिमाङा मोगथां जानो हायो। बेबायदि थांखि लानानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। बिनि अनगायै दिनैनि समाव आं नोंथां बुंनानै गोजोननाय मोनगोन, जेसेबां जोंनि बिर जोहोलाव बिथांमोन दङमोन बयनिबो मुसुखाखौ जोङो गायसनदों। बिर सिलागांनिफ्राय लानानै जेसेबां जोंहा बिर जोहोलावफोर दङ बयनिबो मुसुखाफोरखौ जों गायसनलांगासिनो दङ। सोमावसारनायनि सिगांनि रुपनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय लानानै जोंनि गेदेमाफोरनि मुसुखाफोरखौबो जों गायसनगासिनो दङ। हारिमुनि बिथिङाव जोंहा अस्ताद कामिनी कुमार नार्जारी, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनिफ्राय लानानै बयखौबो जोङो अराय फोथांनानै लाखिनायनि थाखाय माखासे हाबा मावदों। बावैसो 1952 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम दिल्लीयाव जोंनि क्रिस्टि खेराइ मोसाहैनाय, जोंनि हारिमुखौ मुलुग हादोरनाङैनो सिनायहोनाय बे गासैबो जोंनि बिमायंमोन। जोंनि माखासे हारिमु बिथिङाव गिबि सिरियाव खामानि मावनाय बिथांमोनखौ जों बरायदों। आरो साननैसो उनाव फार्स्टनिफ्राय लानानै गिबिनिफ्राय लानानै जोङो माखासे रेडिअ मेथाइ खनजेननाय बिथांमोनखौबो बरायगोन। दा फारफ्रोमबो बिथिंखौ जों नोजोर होदों जे 30-40 बोसोर सोमावसारनायाव दुखु मोननांनाय एबा खस्थ' मोननांनाय बिथांमोनखौ जाहाथे जोङो मान होनो हायो आरो बिथांमोनखौ जाहाथे जोङो अरायबो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय बेखौ जोङो होनो हायो। आं दिनै गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। जोङो मुंख्लंनि मुङाव गोबां जायगायाव मुंख्लं खाम्फा गायसनो। जोंहा लेङाइ आफादगिरि बिथां दङ एबसुनि खोरोमदाव औवारी
आङो बेखौनो खावलायदों लोगोसे माखासे एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन दङ जेसेबां मुंख्लं खाम्फा दङ बेखौ जाहाथे मोजाङैनो लाखियो जोङो मुंख्लं खाम्फाफोरखौ मालाबा साखोन सिखोन लाखिनाय नुवा रायजो राजा गुबुन गुबुन जायगायाव गायसननाय जोंनि फसंथानफ्राव आरो लोगोसे जोंनि जिखिनि आद्रा थालांनाय मुंख्लंफोरनि जिखिनि लिस्ट दंबावो बेखौ जों फेस वाइजआव होनानै बोसोरनै बोसोरथामनि गेजेरावनो फोजोबनो थांखि लादों आरो बे बिथिङाव दिनै जिहेतु खम बाजेट फैयो ओंखायनो जोंनि काउन्सिलनिफ्रायबो जोङो एबार माखासे बाजेट होदेरनानै नाम्बारखौ एसे बारायदों आरो थाबैनो फोजोबनो आरो बयबो जाहाथे थाबैनो मोनो बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बयजोंबो सावरायनानै बियो 5 लाखमोन नाथाय बेखौ 3 लाख खालामनाय जादों आरो बिथांमोना बे प्रप'जेलखौ बयबो हरदों दा बे हिसाबै बाखि थानाय मुंख्लं बिथांमोननोबो जोङो थाबैनो होनो नाजागोन जाहाथे बेयाव खुनु रोखोमनि डुप्लिकेसि जाया आरो लोगोसे खुनु रोखोमनि डुप्लिकेसि जाया आरो बेखौ लानानै जाहाथे रावबो फैसा खांनाय मा खांनाय बेफोर जाहाथे जाया आं बेखौ खावलायदों आं बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो नोंथांमोना बोथोरा जोबोद गरमब्लाबो फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावबाय इयुनाव बयबो मोजाङै थानो हागोन बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बड'फानि जि सिमां बियो मोगथाङाव महर मोनजासिम जों बयबो खौसेयैनो खामानि मावलांनो हागोन आं बेखौ मिजिं थिनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।